खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों सिडली चिरां दख'र एबसुनि बाखनायथाव हाबाफारि सोलोंथाइ बिथिं समाज फोसाबनाय बिथिंजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावनायजों लोगोसे हारिमुआरि बिथिङावबो गोख्रों हाबा मावदों सिडली चिरां दख'र एबसुआ नंगौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' हारिमुनि दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय फोरोंथाय मावबादा खुंफुंदों सिडली चिरां दख'र एबसुआ दिनै सानसेनि हाबाफारिजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिकत्रायाव थानाय सिडली चिरां दख'र एबसुनि गाहाय मावखुलियाव बे मावबादाखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारिया बाहागो लादों। मख'नो गोनांदि से दाननि थाखाय दख'रानि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ बर' हारिमुनि दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय फोरोंथाय होनायनि थांखिजों बे मावबादाखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव सिडली चिरां दख'र एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मेलेमजिबि सोद्रोमाफोर आरो बर'नि दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय सोलोंगिरि लाइमोनफोराबो बाहागो लायो। खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों सिडली चिरां दख'र एबसुनि बाखनायथाव हाबाफारि सोलोंथाइ बिथिं समाज फोसाबनाय बिथिंजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावनायजों लोगोसे हारिमुआरि बिथिङावबो गोख्रों हाबा मावदों सिडली चिरां दख'र एबसुआ नंगौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' हारिमुनि दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय फोरोंथाय मावबादा खुंफुंदों सिडली चिरां दख'र एबसुआ दिनै सानसेनि हाबाफारिजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिकत्रायाव थानाय सिडली चिरां दख'र एबसुनि गाहाय मावखुलियाव बे मावबादाखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारिया बाहागो लादों। मख'नो गोनांदि से दाननि थाखाय दख'रानि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ बर' हारिमुनि दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय फोरोंथाय होनायनि थांखिजों बे मावबादाखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव सिडली चिरां दख'र एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मेलेमजिबि सोद्रोमाफोर आरो बर'नि दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय सोलोंगिरि लाइमोनफोराबो बाहागो लायो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।